बे समाव बिटिआरआव बेरेखा दोलो होनना बुङोब्ला बिपिएफ राजखान्थि आरो बिपिएफ राजखान्थिनि बेरेखा दोलोनिफ्राय एबा बेरेखा दोलोनि जानानै फिनजाथाय गोख्रों फिनजाथाय होग्रा होनना बुङोबा रिन्जय बर' बिथाङाबो सासे थारैनो बिक्रम दैमारि कास्टम बसुमतारी बिथांमोननि गेजेराव रिन्जय बर' बिथाङाबो सासे होननानै बुंनांगोन जेराव बेरेखा दोलोनि एबा बेरेखा दोलोनि बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै गोबां आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय रलिं गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सायाव बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंबोदों आरो गोबां मानि बिथाङा अजद देखायबोदों दा बिथाङा फिन आरोबाव बुंबोदोंदि मोनसे समाव जेब्ला आथिखालनि बीटीसी एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो जेब्ला बेरेखा दोलो जागोन अब्ला बिथाङा बीटीसी बाजेटनि जा एसेम्बलि जायो बे एसेम्बलियाव प्रमद बर' बिथाङाबो आगान होनाय नङा आरो फैनाय नङा आरो बे बाथ्राखौ बुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे हाग्रामा महिलारि बिथांखौ जे थांनाय 5 बोसोराव बीटीसी एसेम्बलियाव गावनि बियाबनि ओनसोलनि रायजो राजानि जानानै खनसेबो आगान होफैयासै खनसेबो आथिखालनि रलिं गभर्नमेन्टखौ फंसेबो अजद दैखांफैयासै बेबायदि बाथ्राखौ जोंनि खौरांगिरिया सोंथि खालामनायाव बेबायदि फिननाय होदों रिन्जय बर' बिथाङा जेराव नोंथांमोना मिथिगौदि हाग्रामा महिलारि बिथाङा बे 5 बोसोरनि जाबायदि एसेम्बलियाव एबा बीटीसी बाजेट रां बावजायाव खनसेबो फैनानै जेबो अजद होफैयासै आरो ओनसोलनि रायजो राजानि गांनाय उखैनायफोरखौ जेबो बाथ्रा एबा अजद दैखांफैयाखै बेबायदि सोंथि खालामनायाव रिन्जय बर' बिथाङा प्रमद बर' बिथांखौ टारगेट खालामनायनि बाथ्रा बुंदों जे फैबाय थानाय समाव जेब्ला आथिखालनि जा प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जेब्ला बेरेखा दोलनि एमसिएलए जागोन अब्ला बिथाङाबो बीटीसी रां बावजानि थामहिनबा बीटीसी एसेम्बलियाव फैनाय नङा होननानै बिथाङा रोखा फोरमायदों थारैनो बे समाव मा फोरमायगोन बेनि सायाव आथिखालनि प्रमद बर' थामहिनबा आथिखालनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मा फिननाय होगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन दानिया फैदो बिदिब्ला जे हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 5 बोसोराव खनसेबो एसेम्बलियाव आगान होफैयासै बेबायदि सोंथि खालामनायाव रिन्जय बर' बिथाङा माबायदि रिप्लाइ होदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदेरना लादोनि बीटीसीनि रां बावजायाव सानसेबो एटेन्ड जायासै मानो थाखाय अलरेडी बिथाङा दायथ' होखादों ना अपोजिशन पार्टी लिडार देरासात बसुमतारी दायथ' होखानानै थिनहरखादों आरो बिथाङा थाङाखै आरो जेब्ला प्रमद बर' बिथाङा अपोजिशन पार्टीयाव जिरायगोन बिथाङा फैगोन ना फैया अपोजिशन पार्टीयावथ' जिरायनांसिगोन ना सेप्टेम्बर मासनिफ्राय खिन्थु बिथाङा बीटीसीनि एसेम्बलि बाजेटआव फैगोन ना फैया हयथ' जोंनि साननायाव जेब्ला बिथाङा सासे साधारन एमसिएलए हिसाबै जेब्ला माने अपोजिशननि बेन्चआव जिरायगोन प्रमद बर' बिथाङा माने बीटीसीनि एसेम्बलि बाजेटआव बिथाङा फैनाय नङा होननानै आं सानो आरोखि मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।